हाखौ नों मोनहैया जागोन दागि हाया फाक्का नों जेबो दागि दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदो अके काम अन मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन आइया माबोरै दं थुदो नायदिनि थाङा मा हा थांफानो हाया होमबा आदाया सुमफ्राम फिथाइ जानो आं जाया मानो आं जानो बादों जायाब्ला आं गाज्रि मोनगोन मानो ओरैनो मानो ओरैनो नों मानो बिब्दि आब्रा खालामना हामा मानसिफ्रा नुब्ला मा सानो नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो बेवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं बुंबायना आं जानो बादों होननानै नङा नों आंखौ थगायदों नों आंखौ गाज्रि मोनो बेनिखायनो एरा एरा खालामो बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव आं नोंखौ बोरै बुजायबावनो हट बिदिबा जानोसै आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसादाव गाबनाय निखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब सुरहाब मानि बादै खोबोयो आयो आंबो सुसुमो नाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव
बेलासि सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि आयना महर अराय सम खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव